Megong Mabe sayi na karya. Ini kulo me. Mama na hoi kuh. Ni kuh mama na. De. Ang busi kan ni kuh. De na. Rồi nó. De no no. De. Đi sao đi? Sao đi đi xem đi. Đi xem nào. Làm mà đi các bạn. Nó faltu kalamıyor. Ơi, ni sai. Là đây đừng ngang mi thấy thức khả là băng rồi. Hứa ăn mi thấy tí faltu kalam bạn. Lagi film. Rồi, để. Các bạn đi. Không muốn thấy đâu. Để bà đi cứ mà bà bóc. Không bánh xe mua ra đây có. Tôi sao kém ăn xe này. Sao nào? Tôi đang cơ. Hai, mà lại xe. Ayo, abi nè. Sao mà nằm về đây, bánh xe. Mai lah. Sao mà cả ở đây. Đây thằng kia nào. Nó mua ai chứ không nào. Để năng ở đây. Cứ lột ra thành cho ăn đi. Ăn đi ra. Hati tang sampai kuma. Ada hàng chục đời là đẹp với chúng tôi bây giờ. Giờ nó thao bắn ra á, mà chứ là phi giá, không có đâu. Tôi ăn xe phi đi về. Làm sao vậy? Hello ang YouTube family for Mabedi dong sir, welcome back to my channel. Jonal joga sigo borai Hwbai. Da बैसागु बोथोरनि बेग कभार आरि गासिबो साफा खालामजोबबाय आङो माने गोदान होजोबबाय मैया बायना लाबोनायखौ सुनानैबो होफैखादोंमोन ना मोना दा सोलायबाय आङो ओमफ्राय नैबेनियासो थाबाय दा मोनथाम लायो नालाय पिलुखौ जोङो आंनि बेग कभार गोदानखौ माबायदि मोनदों लोगोफोर खोन्थाहरनाय ओमफ्राय दा आइमोनखौ मान होखांबाय आरिखांबाय खाथिनि आयं जानायखौ खुलुमहैखांबाय ओमफ्राय बारा गोजानाव थांला जोङो बिराद मेंदों ओमफ्राय लोमजानायबो जाबाय थादों बेथुआ ओंखायनोथ' आं एसे गोजानाव थांला आयंमोन दंमोन बिसोरखौ खुलुमहैथ'ला दा आलासिफोर फैगोन नालाय ओमफ्राय दिनैहाय 101टा ओंख्रिखौ संनोसै दा दसे थानानै अमा बेदर लायनो हरदों आइखौहाय आइया थांदों आइया फैबानो 101टा ओंख्रिखौ संगोन ओमफ्राय माबायदि संगोन आं नोंसोरनो शेयार खालामगासिनो दं ओमफ्राय खैथा मैगं मोनखो जोङो दाखालि खानानै बेखौबो आं नोंसोरनो खिन्थागासिनो दं दसे उनाव अमा बेदरा फैग्रोथोंसै लोगोफोर जों दा 101टा मैगंनि प्रिपेरेसन खालामदों ओमफ्राय नै खिनाव दाख्लै मैगं खानाया जोङो नैबे खिनाव दंजोबो बा बोरायजोबलायबाय माने मा होनो इखो माबा लांजोबबाय नैबे लाव बिजौआबो ओमफ्राय खाना लायफिनदों आं गोदानै इखो गारनोसै नैबेहाय दंजोबो दा बेखिनियाव जोङो टटेल बेसेबां मैगं मोनखो मिथिगोना 70टा मैगं दं लोगोफोर थांनायाव आगोलफोरा बांसिनमोन खिन्थु एबार बहुत खम जोङो मा होनोमोनलाय बेखौ लन्थि मैगं खानो मोनासै ओमफ्राय आरो मा मैगं दंमोनलाय रानि थेलगफा खानो मोनासै ओमफ्राय आरो बहुत बिदिनो दं मैगं जों खानो मोनासै माने गैया आरो एबार नागिरना मोनासै जोङो थ' दा नैबे थालिर फस्लाखौ मैया दानखानाय बेखौ एसे बुरजा होगोन आङो थालिर फस्लाया मैया माबानायना एसे रानानै थाबाय आं बेखिनिखौ बोरैजाय हाजोबसिगोन बे 101टाया जास्लाबासै आरो 101टा होमबाबोथ' 70टा मैगं मोननाया धेमालि ने रानि बिलाहि फिसानि माबाखौ गारना लानोसै आङो बिलाइ गिदिर लाबोनांगौमोन बिलाहि गिदिर लांलाय ओमफ्राय नै सजनायाबो बिलाइया माबा जोब्बायमोन ओमफ्राय दा इखौ ओरैजाय माबाना होनोसै आङो ओमफ्राय नै लाव बिजौआ बेयो ओमफ्राय नि देन्थाखौ गारना लानोसै आङो ओमफ्राय आरो मा गारनो दंबावोमोनलाय नै बेनि बिलाइखौबो गारना लानोसै बोरिनि इलांसि दैनि इलांसि
सुखाबो मोनदेरदोंमोन जोङो दाख्लैथ' आं सुखाखौ देखायनाय जायासैमोन ना नोंसोरनो ओमफ्राय सिब्रुनि माबाखौ गारना लानोसै सिङाव जे सिब्रुनि नै बिदि थायो बेखौ गारना लानोसै आङो ओमफ्राय नैबेखौबो एसे माबाना लानोसै आरो सिब्रु माबा दंबावोमोन दे गैथ'लाना दा जेबो ओमफ्राय नैबे सरलेंखौबो देन्थाखौ गारनानै बिलाइखौ फैसाबनोसै दा जाबाय बेखिनिया नै आलु होबावनोसै बस हो गया 101टा मैगं ओमफ्राय दा बेखौ फिसा फिसा हाना लानोसै आङो नायलाय लोगोफोर माबायदि गोलोमखो आं मोनसे माबा दै सारना लानाय बायदिसो नांदो नङा ओरैबायदि गोलोमबाय लोगोफोर इमानबो गरम मोनाखै खिन्थु आं मोनसे खोथा बुंनि दे आं जि दख'नाखौ गानदों मैया आङो बायनानै लाबोनाय बे दख'नाया ओरैबायदि गरम बे दख'नाया जिबनावबो फैसा गैयाबा बे दख'नाखौ बायनो नाङा आं बुंखाबाय गरम बोथोराव खस्सा बुंदों आङो ओरैबायदि गरम मोनदों आङो माने आङो दा फुनानैसो बेलेग गानफिननो लुबैदों आं दा बेसेबां मेख्ला दंना गाननो लानाया आं भिडिअनि थाखायसो गानदोंमोन ओमफ्राय गोदान गाननांगोन ना दिनैनि दिनाव ओमफ्राय गानदोंमोन आं ओरैबायदि गरम भगबान नांगौबा नोङो माबा 400फोरनि 200 250थ' दाना मोनला दे इमान दाम जाबाय दख'नाफोरा मानो इसिबां दाम जाजोबखो दख'नाफोरा आयौ जोंफोर गैयिफोरा बासा दख'नाखौनो बायनानै 1000सोनि खमावनो मोजां दख'नाखौ मोनला दानिया 1200 1300 आरोथ' 45 गाहाम इफोरखौथ' जों बायनोनो हाखाया बेफोरबायदि अकेजनाव बोसोराव खनसे गाहामल'सो गाननो हायो आयौ बिदिबालाय बोरै जानोसै इमान दाम जोंनि दख'नाफोरा बापरे बेलेग जाथिनि रुजुनायाव आरो दा दख'नाखौ गाननो गोसोबाबो फैसा हायिनि थाखायनो किसुमाना बायालासिनो थानो गोनां जागोन नायबायथासुन जेरैबायदि दाम जाबाय दख'नाया बे दख'नाखौथ' गानथावानो इमान गरमखा 500 टाकानि दख'नाखौ आजिखालि सिगाङो माबायदि साफा 250फोरावनो बिदन दख'ना मोनोमोन बयबो गानोमोन बयबो बायोमोन आंथ' ओरैबायदि ख्रि बायनानै लायोमोन ओमफ्राय आबैनोबो बायनानै ओमफ्राय दाथ' बायनोनो हाला दख'नाखौनो मैयाबो मोनसे दख'ना पसन्द जादोंमोन आं 1200 होनबाय आं बायनानै लाबासै 1200 मानि हायाना जोंफोर आरोथ' नोङो माबाफोर माबानि ब्रान्डेड दख'ना मा होनोमोन बेखौ बिदिहाय 45 माने 4500 होनदों आङो 45000 होनाखै दङ बिदिनिबो नुवाखै बेनिसाय स्रा 150नि माबा थंसं ना मा होनो बेखौ मेख्ला दख'ना बाय सोनानै ला बिन्दास गिदिंबाय था खामानिबो मावबाय था गरमबो मोना आंबो दा बेखौनो सोना लागोन आं दा बिदिसो सानबाय माने दैज्लां बोथोरखिनियाव दख'ना बायस्लायस्लाय आङो मेख्ला दख'नाखौनो गांबासो बायगोन ओमफ्राय उनाव गरमखिनिखौ पुरा माबा खालामगोन आं बिदिसो सानबाय आं दा दख'नाबोथ' बायनो हारा ओमफ्राय खम दामनि दख'नायाबोथ' मोजां नङा गाननोनो हाया गरमावथ' जेरैबायदि कम्फर्टेबल नांखागो आरो दा फास्राय थांगोन माबा थांगोन बिदि गरम गाननो हाखाथारनाय नंला आं दा इहाय थानानै माबायदि गरम जादों बेखौ जुदि आं गाननानै बहाबा हाथायफोराव थाङो आंथ' सेस थैखानो गोनां ओरैबायदि हाव मोनदों सिंनिफ्राय गरमा माबानानै मोखाङाव माबा फैजोबदो नोङो जियानो बोरैबा एकदम माबाखा आं बिदि जागोन सानाखैमोन नङाबा आं बायामोन माबायदि मोनखादों आङो ओमफ्राय दा नैहाय आं माबाना होबायना दा बेखौ संगोन बेखौ माबाजों संगोन ना आङो मा होनो आलासिबो फैनो गोनांहाय जोंहा दाबो सफैयासै आलासियाबो सोर आलासि फैगोन दा खिन्थागोन बारु आङो अमा बेदर ओमफ्राय गोखा गोखैखौ होसिगोन इहाय ओमफ्राय उनावहाय बे माबाखौ साम्फा थास'खौ आङो एवगोन गोरान बेनि उनावहाय जोंनि नै बे ना लकेल दैमानि ना लकेलखौ आङो आलुजोंहाय जल बानायगोन आलासि दं नालाय बेखौ लाखिदेरदों आरो गसायखादो दोनखादो दा एवफ्रामनोसै आङो नैहाय दै होबानो एवफ्रामगोन आं बेखौबो नैबे साइडथिंजाय ओंखामा मोनखाबाय बारु आंना ओंखामा मोनखाबाय लोगोफोर दा आङोहाय मस्ला देनानै होनोसै दा जाथ'सिगोन आङो ओंख्रि संखांबाथाय ओमफ्राय दा साम्फा थास'खौ बोरै सङो बेखौ देखायसिगोन दसे नाय आङो एकदम मेख्लाखौसो गानफिनबाय सोलायनानै हाथारासै आं थानो ओमफ्राय आङो अरदाबाव संफैफिनबाय कारन गेसाव संबाय थाला आङो एकदम मानसि बुरजानि संबाथाय गेसआ जि थाब जोबनो नागिरो ओमफ्राय गेस जोबाथाय आयै आलासि दुलासि फैबाथाय साहा फुदुंब्रबनो मानो जि डिस्टार्ब मोनथारो आङो ओंखायनोथ' आङो नै बनावनो संसै दालि संनो होबाय आइया आलुजों नाजों संनो नागिरदोंमोन आङो संला दा दालि संनोसै ओमफ्राय बेजों ओजों मोनगासिनो दा आङो बेहाय एवनोसै बेसर न'नि बेसरनि दिहुननाय थावजों
दिनैनि ओंख्रिया गासिबो खम गोथाव लोगोफोर आलासिफोराबो फैगासिनो थाब थाब बानायथारसै आङो ओमफ्राय आंना मा जाखो माइब्रा जुमायानो आलासि फैनो गोनाङाव जायासैयानो बानायनायाबो ओजोंहायनिफ्राय फैनानैसो बानायनाय जाबायना आलासि जानानैनो आंना थालांबाय जुमाय संनाया आंनिबो सानसे जि साराय गिदिराव संखादोंमोन ओमफ्राय आंहा जि एसे गरमखौनो खयज' हायाखै मालायफोरा आङो बिदि सानबाय दा मालायफोरा माबायदि मेकआप खालामलायनानै जि साफा दख'ना गाननानै माबायदि भिडिअ खालामो बेखौसो सानबाय आं दा जाहांबाय आंना नैबे बे आं नोंखौ मा लेथ्रा नुबाय दिनै लेथ्रा नुदों माने बोरैबा मोनसे नुखांदों माला गाननायखाय बोरैबा नुदों नै आं गानफेराना ओमफ्राय सना गाननायखाय दा बे जाबायानो जोंना नायाबो रुइबाय आं एवखौ होनानै दोनबोदो साखिनायदो खामबायसो खोमा माबाबायसो खोमा साखिनाय दुन्दिया होना होनाय र' संख्रि नांगोना नायाखै साखिग्रोनोसै आं आयै मासे गोथाव जाबाय होनबा ओमफ्राय आङो साखिनाय लोगो लोगोनो मोनबासो बेमारा खारनाय बायदि मोनखाबाय नालाय मोदोम नायना हरलै मोदोम बेदरखौल' जानाङाब्रा माबाखौ जा नै माबाखौ मा होनोमोनलाय नैखौ आं जायालै बेखौ नैखौ जा मानो बिदिबालाय बेमारालाय बोरै हामनांगौ नोंनि जन्दिस मोनबाय थानाया दन्दिस रायजाबा जन्दिस जाबाय थानाय बोरै हामनांगौ थर'नि आलासि लोगोफोर जोंना मोनबाय आं दा बेखौ फोमोनग्रोनानै लागोन बेनि उनाव बेहाय बे भाजिखौ जानगोन आङो गेसखौ खोमोरना दोननोसै आलासियानो थरनै जाबाय जोंहा आलासिया थरनै फैसिगोन ओमफ्राय बाबुनि लोगोआबो खैजन फैगोन ओमफ्राय उनावनो बे बेवाइनि लोगोआ सानै फैगोन साथाम ओमफ्राय उनाव आयौ आङो बे साम्फा थास'खौ एवगोन ओमफ्राय साम्फा थास' एवनो थाखाय थावखौबो एसे बुरजायैनो नांगौ ओमफ्राय पियासखौबो एसे बुरजायै नांगौ ओमफ्राय बानलुखौबो एसे गोग्गोमैनो नांगौ ओमफ्राय मोनसे खोथा गोसोआव लाखि एकदमबारे दै होनो मोनथारायहाय आङो दहायनो सुनानै दोनदोंना दैया नै रानबायानो एसे दै होबानो मानथारो बियो ओंखायनोथ' बेखौ पियासजोंनो ओमफ्राय थावजोंनो फोमोननांगौ बानलुखौबो बिराद बुरजा होथारनांगौ ओमफ्राय बियो बांसिन माजों गोथाव जागोन मिथिगोना दाउ बिगुरजों बिराद गोथाव जागोन अइलि बुस्थुजों मोजां जायो ओमफ्राय अमा बेदरजोंबाथाय आं बांद्राय मोजां मोनालै माबा बोरैबा अगाले मोनो आङो पियासखौ आङो बाराद्राय खामहोला एसे पियासजोंनो फोमोननांगोन नालाय थ' पियास बेहाय होखाना होखानोसै बेखौ ओमफ्राय आरो बेनोसै आरो बे संख्रि हालदैयानोसै संख्रिखौ एकदम लिमिटेड होथार नङाबा बाबसिउसिउ जाबाथाय मोजां मोननाय नङा खारन बियो बिराद दै सब जायो ओंखायनो संख्रिखौ एसे खम होनांगौ मैगङा बेयो दै सब जायो आरो पियासनि थाखायबो जानो हानाय खिन्थु दै सबखा बे मैगङा एसे मानोबाबो दै सब हालदै होना होनोसै बास जाथ'बाय ओमफ्राय दा दसे उनावहाय होना होगोन आङो माबाखौ मा होनोमोनलाय माबाखौ बानलुखौ नङाबाथाय खामनानै मोनामलाङो बानलुआ ओंखायनोथ' बानलुखौ दसे उनाव थानानै होगोन आङो देनानै दा बेखौ आरामसे खोबना दोननोसै ओमफ्राय एकदम अर फिसायाव बेखौ लासै माबा मोनहोनांगौ आंना दालिया अरा माबायदि जानानै दङ दालिया थैगोनहाय आलासि बुरजा फैगोनखाय एकदम संखाबाय आङो गोदौबाय थाथोंसैहाय बिराद गोबाव गोदौबासो खद मोनजायो आं दालिखौ एवैनाय बेखिनि ओरैजाय जाबाय एकदमबारे नामावगौसो एसे एकदम एवनानै इसेल' जालांहोथारनांगौ होमबासो माना बेयो देन्जार बेखौ ओमफ्राय ओरैबायदि गोथाव जागोन बेनो आं दा बेहाय बानलु होनोसै बिराद बानलु होथारनांगौहाय नङाबा मानो सामब्राम गुफुर बानलु जेबो नाङा बेजोंनो गोथाव जागोन बे बांद्राय जाबाय थानो हाया बेखौ बिराद बानलु गोसा होयोना गोबावजों बोसोराव खेबसेल'सो जानाय बायदि जायो बे जोंहा गोसोखांनानै बोरैबा नैबे बैसागु टाइमावनो दालियाबो मोनथारनोसै आंना नै एकदमबारे दालियाबो मोनथारनोसै दुन्दिया होनो जासिगोन बरिया
लिखाथा सानानै होनोसै एसे ओमफ्राय दुन्दिया होबानो बास जाबाय सोर सासे सफैबाय ए नै मेथाइयाबो गथ' गोरलैनिया र' ओइ नै इनिफ्राय सियारखौ लाबोलाय इखौ माबाना होनो इहाय गरमथार जि उन्दुदों गासिबो एकदमबारे